मोनसे जोबोद दुखुनांथाव खौराङा ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो थादों, पर्टेल निउसफोराव नुगासिनो थादों। बे जाहैबाय किसान कुमार बसुमतारी, सासे आनन्दराम बर' एकाडेमि पाठशाला बेयाव फरायनाय डिग्री 5th सेमिस्टारनि 5थि सेमिस्टारनि सासे फरायसा। बिथाङा क'क्राझार टेङापारा वार्ड नम्बर 5 नि सासे थागिबि आरो बिथांनि जिउआ चिरांनि बरगावनि खाथियाव मोनसे धाबानि खाथियाव थैनाय अबस्थायाव मोनदोंमोन, नङा होमबा? साननै जाबाय जाथाया आरो बिथांखौ जायफोरा बुथारदोंमोन बै सुबुं सानैखौबो हमबाय, गुवाहाटीयाव हमदों। चिरां पुलिसा बेबायदि मिथिनो मोन्दों। बै बुथारग्रा सुबुं सानैनि मुङा जाहैबाय जस नार्जारी आरो राजिब बसुमतारी। मा जाहोननि थाखाय बिदि बुथारदों, माबोरै बुथारदों, बेनि जेबो गुदि खोथाफोरखौ मिथिनाय जायाखै। मिथिनाय बादिब्ला माने ड्राग्स दौनानै टर्चार खालामनानै बेबायदि बुथारदों, बेबायदि साननाय जादों। ओरैबो जानो हागौ लोगोजों लोगो बहाबा हटेलफोराव बा धाबाफोराव जानायाव नांलाय खमलाय जानानै बेबायदि जादों, बेबायदिबो जानो हागौ। जायखिजाया जानो हागौ, दा जाहोनफोरखौ दासिम मिथिनाय जायाखै। नाथाय जायखिजाया जायफोर सुबुङा किसान बसुमतारी सासे ब्रिलियेन्ट स्टुडेन्टमोन होनना मिथिनो मोन्दों, बिथांखौ फोथैदोंमोन बा बुथारदोंमोन, बै सुबुं सानैया माबोरै बोरै बुथारनाय बेखौ रिक्रिएट खालामनायनि उनावसो मिथिनो मोनगोन जे माबायदि बुथारदोंमोन। पुलिसा सोंलाय हलाय खालामगासिनो थादों, नाथाय गासै खौराङा दा निउसाव फैथ'वाखै। दिनै गाबोनफोर गासै बाथ्राखौ मिथिनो मोनगोन। माबोरै बुथारनाय, बहा बुथारनाय, बोरै लानानै थांनाय, गासैबो बाथ्राया दासिम क्लियार जायाखै। स' जोबोद दुखुनांथाव खौरां। बेबायदि जाथाया सानफ्रोमबो जोंनि गेजेराव जागासिनो थानायखौ नुनो मोन्दों। सम सम जोंनि बर' फरायसाफोरखौ बेबायदि गोजानाव फरायनो थाहैनानै गावनि जिउखौ खोमाना लानांनायखौ जों नुगासिनो थादों। बे जोबोद दुखुनांथाव जाथाय, जायखौ बुंनानै फोरमायनो हाया। बै न'खरनि बिमा बिफाया मा अबस्थायाव दं बेखौबो जों साननानै मोनस'वा, नङा होमबा? बिमाया जाबायदि माने दुखु जादों, बे दुखुखौ नुयोबा बे थारैनो बिखा खामथाव, नङा होमबा? बेबादि जेन रावनिबो न'खराव जाया बेखौनो अरायबो आं बुंगोन। जानाङाथो बेखौनो बुंगोन। इसोरा जेन रावनिबो न'खराव बेबायदि जाथायखौ जाथों। देरग'नाय लावग'नाय एसेबां देरग'नायनि उनावसो जुदि जिउ जोबोबा, थैयोबा, बेयो माबायदि मोनसे थासारि जानो हागौ बेखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिखागौ। नोंथांनि न'खराव जुदि बेबायदि जायोबा नोंथाङाबो माबायदि थासारियाव थानो हागौ। बयनिबो थाखाय बे जोबोद जोबोद दुखुनांथाव। बिदिब्ला आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन। आथिखालाव जोंनि बर' लाइमोनफोरा जाबायदि माने लापरबाहि होनना बुङो जायखि हिन्दीयाव, जाबायदि जेबो माने मोजां थासारि गैयि, मोजां मोनसे माने खामानियाव थाङि बेबायदि जाथायफोरा बा बायदिसिना बेबायदि जालाबाय थानाय, लोगोजों लोगो नांलाय खमलाय जाबाय थानाय आरो ड्राग्सनि मोनसे निसानि मोनसे जे एडिक्सन, बे एडिक्सना ओरैबायदि बांदों। आरो फुजा फाथालनि नामाव जोंनि सुबुंफोरा जाबादि गावखौ खुनु लिमिटआव लाखिया, बे जाथायफोरखौ नोंथांमोना नुगासिनो थादों। बे जाथायफोरानो जानो हागौ थोंजों एबा खेंसालि बेबायदि जाथायफोरखौ जाहोबाय थादों खोमा, आं बेबायदि बुंगोन। आथिखालाव जोङो जुदि फुजाफोराव थाङोबा, बहाबा मेलाफोराव थाङोबा, जोंनि सुबुंफोरा ओरैबायदि हगारसारनानै बेयाव बाहागो लायो, एन्जय खालामनो फैयो। बे जोबोरैनो साननो गोनां। बाखि गुबुन जि खामानि बेफोरखौ माने जोंनिया नेवसिग्रा जाबाय। जोंनि सुबुंफोरा देलायनाय, रंजानाय बाजानायाव बांसिन मुखुब, बेबायदिखौ जोङो आथिखालाव बांसिन नुनो मोननाय जादों। जोंनि सुबुंफोरा बांसिन बिलासिता मोजां मोनो, माने जेराव रंजानाय बाजानाय दङ, जेराव एन्जय दङ, जेराव टेनसनफोरखौ बावगारनानै थानो हायो, बैबादि बिथिङाव जोंनि सुबुंफोरखौ बांसिन माने मुखुब थानाय नुनो मोन्दों। आरो बेनि जाहोनावनो जानो हागौ थोंजों एबा खेंसालियै बेबायदि माखासे दुखुनांथाव जाथायफोराबो जालांगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। माखासे सुबुंनि बेबायदि जिउ जोबनाया मोनसे समाव मिडियायाव फैयामोन। आथिखालाव ससियेल मिडिया थानायखाय लोगो लोगो ससियेल मिडियायाव बाथ्राफोरा फैयो। स' बर' लाइमोनफोरखौ आं मा बुंगोन, जेन गावनि रैखाथिखौ गावनो थिग थाक खालामो। नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन, सोरबा सासे सुबुंखौ नोंथाङा जुदि बेबायदि फोजोबस्रांनो नागिरोबा, बुथारनो जुदि नागिरोबा, आथिखालाव जेबो खारग'नायनि चान्स गैया। नोंथाङा हमजानायनि चान्सआ बारा थागोन। गोबां राहायै हमजानायनि चान्स थागोन। मबाइल फनजोंनो आजिखालि माने 90% हमजायो। बिनि बादैबो जि फिंगार प्रिन्ट, बे फिंगार प्रिन्टजों मानसि हमनाय जि टेक्न'लजि, बेयो जोबोर स्ट्रं। नोंथांमोना मिथिगौ आथिखालाव बेंक एकाउन्ट बानायनायावनो जा, आधार कार्ड बानायनायावनो जा, बायदिसिना बेबायदि सरकारि डकुमेन्ट्सनि बेलायावनो जा, नोंथांनि फिंगार प्रिन्टखौ लाखानाय जायो, नोंथांनि पिक्सारखौ लाखानाय जायो। स' नोंथाङा आल्टिमेटलि सरकारनि रादाराव गासैबो नोंथांनि पिक्सार डिटेल्स हाबखाजोबनानै दं। बेनिखायनो जेनेरेलि फिंगार प्रिन्टनि दारैबो नोंथाङा हमजाखागोन। बै फिंगार प्रिन्टआ मेट्च जानाय लोगो लोगो नोंनि फट'आ पुलिसनि कम्पिउटाराव नुजाथिगोन।
आरो लोगोसे बेल' नङा आजिखालि मबाइल फनजोंनो बांसिन हमजायो जायखिजाया मार्डार खालामनायाव मबाइल फननि फांसना माने 99.9% बिहोमा दंखायो। नोंथांमोना गोबां सानदों माने मबाइल फननि दारै हमनो हाया नाथाय बेबायदि नङा। नोंथांमोना मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथाङा जेसेबां चालाक बानायबाबो नोंथाङा मबाइल फनजों हमजागोन। जाय जायगायाव बिथांखौ बुथारदोंमोन बै जायगायाव मोनबेसे मबाइल फन एक्टिभ दंमोन, जि जायगायाव डेड बडिखौ मोनदों बै जायगायाव बै समाव बा 24 घन्टानि भितराव मोनबेसे मबाइल फन एक्टिभ दंमोन, बेनि दारैनो नोंथांखौ हमगोन। स' बेबायदि बिथिङाव नोंथाङा खारग'नायनि जेबो चान्स गैया। गुबुन फन लायोबाबो नोंथाङा हमजागोन खारन मबाइल फना मोनबेसे एक्टिभ दं बेखौ ट्रेक खालामनो हायो। जानो हागौ पुलिसा बिनिखायनो बै कालप्रिट जानायखौ जोबोर थाबैनो हमनो हाबाय। आं बेबायदि बुंगोन गावनि जिउनि रैखाथिया गावनि आखायाव। अरायबो गावनि सेफटिनि थाखाय अरायबो गावखौ थियारि खालामनाया मोजां। नोंथाङा जुदि गावनि सेफटिखौ गाव थियारि खालामनानै लायाबा नोंथाङा खैफोदाव गोलैनो हागौ। नोंथांनि लोगोआबो नोंथांखौ फोथैनो हागौ। नोंथांनि लोगोआबो समजों लोगोसे नोंथांनि सुथुर जानो हागौ। मोनसे बाथ्राखौ अरायबो गोसोआव लाखि सबनिख्रुइ गेदेरसिन सुथुरा लोगोआ जानो हागौ जुदि बै लोगोआ नोंथांखौ गाज्रि मोननो स्टार्ट जायोबा। जेब्लासिम नोंथांनि लोगोआ नोंथांखौ दिन गाज्रि मोना अब्लासिम नोंथांनि थाखाय बेयो जोबोर राहानिगिरि, खैफोदनि समाव नोंथांखौ बासायगोन। नाथाय जेब्ला बै लोगोआ नोंथांनि सुथुर जायो अब्ला नाथाय नोंथांनि जिहेतु ए टु जेड मिथिगो, बेनिखायनो नोंथांनि गिलु बालु सुथुरबो जानो हागौ। बे मोनसे साननो गोनां बिथिं। सानायक'आ बुंनाय बाथ्रा बे नङा होमबा? जोंनि गेदेमा सासे सुबुं सानायक' गोदो गोदायनि बिथांनि बुंनाय बाथ्रा बेयो। लोगोआ जुदि सुथुर जायोबा सबनिसाय गिथाव बाथाव जानो हागौ। नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिगौ। आरोबाव मोनसे बाथ्राखौ आं बुंगोन, जोंनि बर' लाइमोनफोरा आरोबाव आथिखालाव मोनसे जाथायनि थाखाय गोबां बेबायदि जानायखौ जों नुनो मोनदों। बे जाहैबाय मा? गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि समस्या, ट्रायंगल लाभनि समस्या, बा बेबायदि माने सासेयानो माखासेखौ बेबायदि जाथायफोरनि थाखाय बेबायदि जाथाया जानायखौ जों नुनो मोनदों। स' बेबायदि जाथायनिफ्रायबो गावखौ बासायनाया मोजां। जुदि बेबायदि टाइपनि जेंनायाव जुदि नोंथाङा गोलैदोंबा बेनिफ्राय गोजान जानायानो बेस्ट। दावहा नांनानै जेबो लाब गैया। सोरबा सासेनि थाखाय बुदलाय बुसि खालामनानै थैलायनानै सोरखौबा दम होनानै जेबो मुलाम्फा गैया। बे नोंथांनि माने जोबस्रांनायसो जागोन। आरो लोगोफोर गासै बर' आइ आफा बिदा फंबायखौ आं बेखौनो बुंगोन जेन नोंथांमोना गावनि रैखाथिखौ गावनो खालामो आरो गावनि लाइमोनफोरखौ ड्राग्स बाहायदों ना, जौ लोंदों नामा, निसा बाहायदों ना, बेफोरखौ एसेथ' नोजोर होनांसिगोन। नङाबा जोंनि समाजा ओरैबायदि गुबुंले जालांगासिनो थादों माने जोबोद दुखुनांथाव। स' फ्रेन्ड्स, नोंथांमोना क्लिप्सफोरखौ एसे नायनानै लादो। गावनि रैखाथिखौ गाव खालामनो नाजा। बबेबा मोनसे जाथायाव, बबेबा मोनसे खामानियाव नोंथांनि जुदि खैफोद दंबा नोंथाङा अरायबो हुसियार जानाया मोजां।